अखाफोर दानसोरां मोनाबिलिनि समाव सिथ्लायाव जिरायनानै बिबौ बिबै फिसौफोरनो सल'बाथा खोन्थानाय समा जोंनि गोदो गोदायनि हारिमु थुनलाइनि सिनायथि होयो। गोदो गोदाय दानि बायदि टिभि सिनेमा मोजां न' बां गैयामोन, मटर गारि मबाइलफोरबो गैयामोन। समाजाव ज' सावरि बादारि जानाय, ना गुरनाय, सल' मेथाइ, खन्थाइफोरा बयनिबो गोसोखौ मुहि होयोमोन। गोलोम बोथोरनि समावबो बिफां सायहायाव उन्दै आबै उन्दै गथ'फोरनो ज' जुथुमनानै रायखसी सेसा आरो खासेवनि सल'बाथा खोनासंनाया गावखौ बावगोमा होलायोमोन। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननिसिम फिन गोजोननाय बावहरनानै नोंथांमोननो लानानै फैदों जोंनि बड'लेण्ड एफेयार्स चेनेलआव दान्दिसे खुगा सल'बाथाखौ फोरमायथिदों आं पमि दैमारि। मोनसे गेदेर बिलोमा दंमोन। बेयाव गुबुन गुबुन रोखोमनि गेदेर फिसा ना आरो बायदि रोखोम हारिसानि दैयाव थाग्रा जिउनां दंमोन। बिलोनि हाब्राङाव दंमोन फांसे मैखोम नासपति बिफां। बे दंफाङावनो मासे दाउब'आ गोबां साननिफ्रायनो थाबाय थायोमोन। दाउब'आ थोजासे बैसो गोरा जाबायमोन। बियो बोरायनायखाय सिगांनि बादि ना हमनानै जानो हालिया जाबाय। बेनि जाहोनाव बांसिन सानावनो उदै राननानै थानांदोंमोन। माबोरै बियो फुं बेलासि बोथिनै जानो हागोन बेनि मोनसे राहा सोलो बियो सानना दिहुनबाय। सानसेखालि बियो बिलोनि हाब्रां रुगुङाव आगान होफैदोंमोन। दैथिं नोजोर होबाय थानायावनो दाउब'आ मेगना मोदै साग्लोबनो हमबाय, जेनेबा दुखुआ बिनि बिखायाव गावस्रालांनोसै। बोराय दाउब'आ बेबादि गाबबाय थानायखौ नुनानै माखासे खांख्राइआ जोबोद अनखांबाय। बियो ना खासेव आरिजों लोगो हमलायना फैनानै दाउब'खौ सोंबाय, मा जाखो नोंहा दाउब' आमाय? जानाय लोंनाय नेवसिनानै नों मानो बेबादि दुखुजों गाबबाय थाखो? खांख्राइनि बाथ्रायाव दाउब'नि दुखुआ आरो बांबाय। बियो फेफे फुयै बुंबाय, जानाय लोंनाय फारसे आरो आंहा गोसो गैलिया बानायसो। दुखुआव आंनि बिखा बिख्लो खामग्लिजोबनो हमबाय। खांख्राइया होनबाय, बेखौथ' नुदों आमाय, नाथाय बाथ्राया मा? जायनि थाखाय नोंथाङा बेबादि हालोदाव गोलैदों? सिंनि थार खोथाखौ खोन्थादो जोंनो। दाउब'आ फिनबाय, दुखु जालानि बाथ्राखौ आरो मा बुंबावगोन बानायसो। बे बिलोनि सेराव उन्दै समनिफ्रायनो नोंनि नोम्फा नोम्बैमोनजों जयै थादोंमोन। नोंसोरनि जोनोमखौबो नुनो मोनबाय। आहु आहु फेफे फुयै दाउब'आ आरोबाव बुंनो हमबाय, मैया मोनसे जायगायाव खोनाबोदों 12 बोसोरसिम बुहुमाव अखा हानाय नङानो। मिथिगौना बानायसो, बेबादि खरान बोथोर जायोब्ला हाखर हाला, बिलो दैमा दैसा गासिबो रानजिजोबगोन। नायगार नोंसोर बयबो दिनै आंखालाव बाब्राब जिउ नागारनांगोन। बे नुथायखौ आं माबोरै थावरिनो हागोन बानायसो? दाउब'नि खोथायाव मोखां सोम जाबाय खांख्राइआ। गोदोहाबबाय। गारांजों खोमा गुदियाव बेदें बुदुं बुंबाय, बेथ' खोब गाज्रि खौरां आमाय। दाउब'आ बुंबाय, बे ओनसोलनि गासै हाखर हाला, बिलो फुख्रि दैया रानलांहांबायानो। ना खांख्राइ एम्बु बयबो गाव गावनि नखरनि साफ्रोमखौबो लानानै बुरजा दै थानाय बिलोमा आरिसिम जानखारलांबाय। मोफौ खासेव आरो दैनि मैदेर आरियाबो गाव गावनो बैसिम थांबाय। नाथाय बे बिलोनि जिउनांफोरखौ लांनो रावबो फैयाखै। बिसोरखौ बासायनायनि राहा लामाखौ आं नागिरना दिहुननो हायाखै। जों बयबो एसेबां सान बेयाव मिलिजुलियै दंमोन। अह। खुगानि खौरांखौ खोनानानै खांख्राइआ दुखु नांबाय। बियो दाउब'खौ आरो मा गोजोनग्लाय होबावनो? बियो लोगोफोरखौ लानानै हाखु दाखु बिलोनि गुबुन दैयाव थाग्रा जिउनांफोरनो रादाबखौ होबाय। बे खौरांखौ मोननानै ना खासेव खांख्राइआ फालो दाउब'नि सेराव सफैबाय। बुंनो हमबाय, आमाय जोंहा बिब्दिब्ला मा राहा लानांगौ? दाउब'आ फिनबाय, नोंसोर बयबो खबरखौ मोननायाव आं एसे गोजोन मोनबाय। खोनासं, नोंसोरखौ बासायनायनि राहा लामा मोनसे आंहा गोसोखांदों। नाथाय आं बोरायबाय। बेसेबां मा खालामनो हाबावो नायनि। बयबो खुगा मोनसेयै बुंबाय, राहाया मा आमाय जोंनो थाबैनो खोन्थादो। दाउब'आ होनबाय, खोनासं बिब्दिब्ला, बेनिफ्राय एसे गोजानाव खरसे बिलोमा दं। बेयो जोबोद गुवार आरो गोथौ। बेयाव गोबां दै थायो। 12 बोसोर खरान जायोब्लाबो बेनि दैया रानजोबलाङा। आं जुदि आंनि बिखुङाव बानानै नोंसोरखौ बैसिम लानानै थाङो होनब्ला खरान बोथोराव नोंसोर बैयाव रंजा बाजा आलो गोजोन थांनानै थानो हागोन।
दाउब'नि बाथ्राखौ बयबो फोथायबाय। दैयाव थाग्रा जिउनांफोरनि मादाव नाफोरानो बांसिन लोरबां जिउनां आरो थांनानै थानायनि हाबिला बिसोरहा बांसिन। बिसोर खुथारै खावलायनानै दाउब'खौ बुंनो हमबाय, आमाय, बे खैफोदनि समाव नोंनि अनगायै गुबुन रावबो जोंखौ बासायनो हानाय नङा। जेरै हायो जोंखौ जोबोद गोख्रैयै बै गेदेर बिलोमासिम लानानै थांदो। खामानिया जाबाय गुबुन बिलोमा गेदेरसिम लानानै थांनायनि फाव दिन्थिफ्लानानै बियो नाफोरखौ बिखुङाव बाना लानानै एसे गोजानाव थांना अन्थाइआव खुज्रावनानै जानो हमबाय। बेनिफ्राय गिदिंना फैफिनब्ला बायदि रोखोमनि नंखाय बाथ्रा बयखौबो खोनासंहोयो। बेबादियैनो दिनफोरखौ बारग'होलांनो हमबाय। दायो आरो दाउब'आ आदारनि थाखाय जिंगासिनो नांगौ गैया जाबाय। गोबां दिननि उनाव बिनि आदारनि आंखाला जायखारलांबाय। मोजाङैनो जानाय लोंनायजों बियो गोजोनै सानफोरखौ हगारहरनो हमबाय। बिलोनि गुबुन गुबुन रावबो जिउनांफोरा दाउब'नि खैसारिखौ बुजिस'नो मोनाखै। गोबां सानसिम दाउब'आ नाखौल' जाबाय थादोंमोन। बै जायगाखौ मोनफैब्ला खांख्राइआ नुबायदि बेयाव सोरगिदिं नानि सुआ दामोल जानानै दं। बियो मिथिनो हास्थायबाय, आमाय, बे गेदेर बिलोमाया आरो बेसे गोजान दंबावो? दाउब'आ सानबाय, बियो दैयाव थाग्रा जिउनां, बेखायनो दायो बिखौ गिनांगौनि जाहोन गैया। बेखौ साननानै खेबसे मिनिख्लेंना बुंबाय, ओइ आदुवा खांख्राइ, नों दासिमबो बुजिनो हायाखै ना? बिलोमा गेदेरा जादों आंनि उदै। नंखाय बाथ्रा खोनानानै नोंसोरनि बयखौबो बेसिम लानानै फैदों। बे जाबाय आंनि बोराय बैसोनि जिउ खांनायनि लाहार फाहार। बेबायदियैनो आं उदैखौ सुफुंबाय थादों। दानिया नोंनि फाला। दाउब'नि बाथ्राखौ खोनानानै खांख्राइआ उसु खुथु जाबाय। नाथाय मावनांगौखौ थिगै खालामनो बारा गोबाव नेनानै थायाखैसै। लोगो लोगो बियो गावनि दाबु मोननैजों दाउब'नि गुरै गोदोनाखौ खेबना सेरथेनानै बिखौ सिथारबाय। बेनि उनाव खांख्राइआ दाउब'नि खेबस'नाय खर'खौ लानानै आरोबाव बिलोसिम गिदिंफिनबोबाय। बेखौ नुनानै बिलोनि गुबुन दैयाव थाग्राफोरा गोमोहाबबाय। बिसोर बिखौ सोंबाय, मा जाखो? नों गिदिंफिनबोबाय दि? आमाया बोरो? बिखौथ' नुनो मोनाखै। जों बिखौ लामा नायगासिनो दं। खांख्राइआ मिनिना फिनबाय, बे फोथाय खेबस', दाउब'आ नंखाय बाथ्राजों जोंखौ एसेबां सिगिदोंमोन। गोबां सानसिम बियो नाफोरखौ लाना थांनानै एसे गोजान थानाय अन्थाइ थरसेयाव खेब्लिहैनानै जाहैबाय थादोंमोन। आंहा जेनेबा थांनानै थानो थाखाय माइरं दंबावोमोन। बियो आंखौबो जानो नागिरदोंमोन। बिनि थांखिखौ हमनो हानायसै। नै नायदो, दाउब'नि खर'खौ लाना फैबाय आं। दानिया जोंहा आरो जेबो गिनांगौ गैलिया।